बे समाव मोनसे गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव खौरां फोसावनो सिगांदों। एपीएससीनि मेन्स आनजादखौ लिरखांनाय गोबां बर' बिजाथिफोरनि थाखाय एबसुआ लानो सिगांदों आगु साखाफारा। थांनाय बावैसो माखासे दान सिगां खुंफुंजानाय एपीएससीनि प्रिलिम्स आनजादाव खमैब्लाबो 400सासो बर' फिसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बेनि उनाव साफ्रोमबो उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा एपीएससीनि मेन्स आनजादखौबो लिरदों आरो खोनानो मोननाय बादिब्ला बे आनजादनि फिथाइखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेराव फोसावनो हागौ। बेखौनो नोजोर बोनानै एबसुआ गुबुन मोनसे आरोबाव जोबथा आनजाद थामहिनबा बाइबा इन्टारभिउनि थाखाय बिजाथिफोरखौ आगु साखाफारा खालामनो थांखि लादों। एपीएससीनि आनजादनि साफ्रोमबो बर' बिजाथिफोरनि मोजां फिथाइ मोननायखौ लुबैदों बर'नि माहारियारि आफाद एबसुआ। नंगौ साननैनि हाबाफारिजों माहारियारि आफाद एबसुआ खुंनो लादों एपीएससीनि एक्सपिरियेन्स बिजाथिफोरनि थाखाय मक टेस्ट। रायजोनि माखासे मेलेमगोनां सुबुंफोरजों फसंजानाय सिभिल सार्भिस एजिबार पइन्टनि मददाव एबसुआ खुंगोन एपीएससी एक्सपिरियेन्स बिजाथिफोरनि मक टेस्ट। 18 आरो 19 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों मक टेस्टखौ खुंफुंनाय जागोन। फुंनि 10:50निफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिम मक टेस्टआ सोलिगोन। बे मक टेस्टआवनो दिथागिरि महरै नुजाथिगोन रायजोनि 6 गुनगोनां बारग' सिभिल सार्भेन्ट आरो सिभिल सार्भिस एक्सपिरियेन्सफोरखौ फोरोंथाय होग्रा गोरों सुबुंफ्रा। नुजाथिनो गोनां 6 मेलेमजिबि सुबुंफ्रानो जाबाय बारग' आइएस अनिल स्वरूप, आईआरसीटीसीनि बारग' डिरेक्टर रबिन कलिता, आसामनि बारग' डीजीपी दिलीप बरा, सिभिल सार्भिस एजिबार पइन्टनि गायसनगिरि आरो सालायगिरि राजदीप लेखारु, सिभिल सार्भिस एजिबार पइन्टनि गुनगोनां फोरोंगिरि जिफुल रेसि कलिता आरो इजाज आहमेद। मिथिहोनो गोनांदि बे हाबाफारियाव अफलाइन आरो अनलाइन मोन्नैबो मावफुंजागोन। अनलाइननि थाखाय जुम एप्स आरो अफलाइनखौ गुवाहाटीनि सान्दामारियाव लानाय जागोन। बिजाथिफोरखौ बेसेन नाङाजासे रेजिस्ट्रेसन खालामना होनाय जागोन। बेनिखायनो थोंजोङै जगाजग खालाम 9127515541 6001948348 आरो 9395852020 जानबुं अनजिमायाव। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 062921344555।